थानाय 17 तारिखो नरजतन साइमानो इंडिपेंडेंट चैनल नि बुबाग्रा सयकत तलापात्र चिनी तिप्रामथानि चिनी सुप्रीमो चिनी बुबाग्रा बनो खुख हामिया खलायै जे कक सामानि बेलेखे सेलमा सिंसा बेलेखे लाचिमा सिंसा कक न बो सामानि अबनो जों जाजागिया अंगै बिनि एगेंस्ट जोंरो एफआईआर खाना हनि फाइका अंका जों एफआईआर खलाइका खलाइमानि उलो ताबुक इन्वेस्टिगेशन खलाइना बागै जों बरावनो रिक्वेस्ट खलाइका बरफ जोंनो कक रखा इन्वेस्टिगेशन खलाइजाखलाइ हनि नाम होनाके बिनि मुंगै तो अमो सिमि आबन सकांगबो गोबां मा केस दं हनै बरफ जोंनो बो साइखना रखा ओंखाय जों अर सिमिया जोंनि त्रिपुरानि जतो जागावनो जोंनि वारियर्स रकनो आं कयनो मोचंगो सयकत तलापात्रनि एगेंस्ट जों बिनि बजे कक हामिया खुख हामिया खलाइमानि अ कक थाइ रकनो मेंशन खलायै ताइ डे बो दिनो बो बुतिके साका अमरकनो जतो मेंशन खलायै एफआईआर जतो थानाव खलायनो निथु ताइ काइसा थानावो टीडब्ल्यूएफ नि सिमि तिप्रामथानि सिमि ताइ वाईटीएफ नि सिमि जतोनि उंगै एफआईआर खलायनो उंथुं आं अबो सानो मोचं